हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौ बरायनाय बावनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर दिनै आमथिसुवा नालाय आमथिसुवानि एसे बेरायनायनोसै आरोना लोगोफोर आनैयाबो लेंहरदोंमोन खान्थाल जानो बिदिब्ला भिडिअखौ जोंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर मा जायो एसे देखायलांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आमथिसुवानि खालाजों जानोसै लोगोफोर खाला जामसै जोंना आमथिसुवायाव नै बिसोर लायदों नानिमोनहा बे सासे लायदों आरोना लोगोफोर दाना जानोसै बेखौ जाखांनायनि उनाव खान्थाल जागोन आरोना लोगोफोर संख्रि लगायबाय लोगोफोर जानोसै आरोना जोङो बारा गोमोन नुवाखै नै गोथांसो एसे मोनबावनांगौ होमबाबो जानोसै आरोना बिराद जाबाय आरोना नै लोगोफोर नोगोर जायो दे बिसोर सानैया जाला हो दे थाब देरनायनि जावैसो मोननांगौ सानैनिखौबो नै लोगोफोर सोर लांनो लांफैदो बिजामादै सानैनो नोगोर जाबाय बियो नोगोर जाबाय नै हाथाइ गिदिर गिदिरनो बिलाइ बे नै जोंहा खान्थाल जानो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर सान्दुं गोसायावनो साथा लानानै दा खान्थाल जानो थांगासिनो आरोना लोगोफोरनि साथाबो लालायबाय सान्दुं गोसाथार सान्दुं गोसाबाबो जाहैनोसै ने गरम आमथिसुवानि नामाव गरमाव गरम जानांगौ नै जाबाय न' मोनहां जाबाय जोंहा खान्थाला नै बेयावबो दं नुवानो माथो नुदों एसे मोनथारसिगोन आरोना खनसे जानाया बेसेबां हागौ बेसेबां दे न' मोनफैबाय सान्दुंआ रुइलायलायखाबाय थाइजौआवबो दंमोन दा दाख्लै जानायमोन ना गैलानो खोमायोना थाइजौआ आरोना लोगोफोर गुदिनिफ्रायनो थायखायो नै फाग्लासो दंजोबो गोजौमानि बेखौनो जागोन आरोना जों लोगोफोर हानखानानै दोननायमोन ना मा होनदोंथाय खान्थाल लायनोसै हानना दोनखालायबावनाय जाहैदों दानखानानै दोननाय ना मा जाखोथाय बनसेयावसो दोनफैलायबावदों नुदोंना लोगोफोर गोदै नंगौना नङाथाय ट्राइ खालामनोसै जानानै बेखौ दांसै ना खर'निखौ जानांगौ ना मानांगौथाय खर'निखौ जागोनसै दे हानहरलाय सिखायाबो लाबोफाखादो सिंगोलसो दे लोगोफोर बियो सिंगोलसो सोरनो नांगौ बुंहरदो आरोना कमेन्टआव नागारलायबावबाय आरोना जाखांनानै जोंखौ लेंहरबाय ससेखौनो दे दानदो नैबे दानगोन बिथाङा दानदो रोंलाय लाङा बिथां दानदो आरामनो आबै दं जानो हाला जानो हाया जेबोनि गथारनोसै माथो हाथाया थाइसेल' थासिगोन नै हाथुराजों दिगानानै लानांगौ हाथुराजों नै बे थाइसेल' थासिगोन गगोन ना मालाय हारसिंनो गगोन ना हारसिंनो दाख्लै सिफायनायाव थाइसे सिफायनायाव नै बेखौ ओरै हख'दों नै बुदानियाव खोला रेडि खालामनानै लाग्रोबाय नै लोगोफोर जिरनानै लाखाबाय जिरगासिनो नै बिथाङा हांसोआ जिरग्राया नै गैला माथो जिरगासिनो गोदै जागोनदां ने एसे मोनफ्रामलायबाय गोदै जागोन रेडि खालामजोबखांबाय आरोना जोङो जिरनानै लाबाय जासिगोन दा लोगोफोर बानलु गुन्दैसो लायबावनो नुवासै बारा हाबा जानो थांबाय दा जानोबा फै लोगोफोर गनसिजों रायज्लायबाय थाबाय गोदैथार ओमफ्राय गोदै ने बेदर हालाना मानो हरबाय आङो ओमफ्राय बे बेदरखौ गारहरबाय आं होनबाय जे हाथाया न'आव फैबायबो बख'फैबाय गैया जानो दा गरम मोनसै जानो हायासै ओंखामबो जाबोनो हायासै जाग्रोनोसै आरोना लोगोफोर मैथ्रु माबा गैला थाइजौ गैला खान्थाल मालिका नै खान्थाल जाग्रा सासे फैबावो आरोना लोगोफोर बेखौ नेबाय जोङो एसे जाखाबायमोन जोङो होमबाबो नेबाय आरोना बे फैगोनखौ नेथ'बाय थानोसै आरोना लोगोफोर माब्ला सफैयो बेयो जाखाङाखै लोगो गैया हारसिंसो नोङो लागाव जागोन खान्थाल जाखांनानै जिरायबाय आरोना लोगोफोर जि गरम जाखांनाय लोगो लोगोनो गरम मोनजोब्बाय आरोना लोगोफोर गोलोमफुजोबखाबाय गोलोमखांनाय लोगो लोगो मेजेम बरा आंना बांद्राय नेक्स्ट भिडिअ थागोन लोगोफोर बाय बाय